चिरांनि खैला मैला गलानिफ्राय एसएसबि केम्पसिम आरो तुलसी जरानिफ्राय आमथेखा पार्ट 2 सिम लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गिबि मन्थ्रि पाकि पार्क निर्माणा 2022 निफ्राय 2023 बोसोरनि आस्निनि गेजेरजों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै चिरांनि खैला मैला गलानिफ्राय एसएसबि केम्पसिम आरो तुलसी जरानिफ्राय आमथेखा पार्ट 2 सिम गाज्रि लामाखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवना होयो। एमएलए जयन्त बसुमतारी लोगोसे इउपिपिएल दोलोनि मावथि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजानि नुजाथिनायाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि पाकि पार्क निर्माण आस्निनि गेजेरजों मोनफ्रोमबो बियाबाव 50 किल'मिटार लामा लुनायनि सुबिदा होदों, जायनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनायाव सुबिदा जागोन आरो ओनसोला गोबां जौगागोन, मानोना लामायानो जौगानायनि गिबि आगान होनना बुंजायो होनना बुङो। ओरैहाय एमएलए जयन्त बसुमतारीआबो फोरमायो दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि हान्थामेलानि राहाफोर, लामा, दालां, बान्दो बेफोरखौ मावनानै जौगासारनायखौ मेगनाव गोनां खालामनायनि थाखाय 50 किल'मिटार लुफुंनो हरदों। ओरैहाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो लामाखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ गोजोननाय फोरमायदों, मानोना सिगांनि समाव बेफोरबादि जेबो सुबिदा गैयामोन। दिनै आसामनि जि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुख्यमन्त्रि उन्नत पकिपथ निर्माण आसनि बिनि सिङाव जों एमएलएफोरखौ गावबागाव समस्तिनि सिङाव 50 किल'मिटार लामा बानायनायनि मोनसे सुजुग होदों आरो बाहाय थांनाय बोसोरावबो प्राय समस्तियाव 10 कोटि थाखा होदोंमोन आरो जोंनि सिडलिनि एमएलए जयन्त बसुमतारीया बेजों माखासे लामा बानायदों। दा देग्लाय 50 किल'मिटार लामा बानायदों। दा बिटिसि समस्ति अनुजायै माने समानै 50 किल'मिटारखौ राननानै होदों आरो निसिमायाव मोनथामसो लामा गोलैदों। दिनै जों खैला मैलानिफ्राय थाइगेरगुरिसिम जे 3.5 किल'मिटार रास्ता लामा आरो बे 2 कोटि 13 लाख थाखानि बे लामाखौ बानायनाय जागोन। बेखौ बानायनाय लोगो लोगो फरायसाफोरा स्कुलाव थांलाय फैलाय सुबिदा जागोन, बेमारिफोरखौ एम्बुलेन्सजों लांलाय लाबोलाय सुबिदा जागोन आरो जाथायत माने थांनाय फैनायनि सुबिदाया फैनाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि मानसिफ्रा बायह्रा जगतजों सोमोन्दोआबो गोख्रोंसिन जायो। थ' लामायानो जाहैबाय जौगानायनि मोनसे मुल माने गिबि आगान होननानै बुंजायो। बे लामाफोर जायनि थाखायनो जोङो ओनसोलाव गोबां जेंना जाबाय थादों। थांनाय बोसोराव 10 कोटिनि लामा बानायदों, देग्लाय 50 किल'मिटार बानायबाय। खालमासि फैगौ बोसोरावबो आं सानो समानैनो जोंनो सुबिदा होबावगोन आरोबाव। ब्रिज बानायो, लामा बानायो, जोंनि सायाव बियो। आरो दा बिदिनो फाथाबारि औगुरिनि बाथ्रा बुंदों, बाहाय ब्रिज नांगौ, दैबाना जायोबा दिप बादि जायो। साम्फा दैनि सायाव बासुगावनिफ्राय कालिफुख्रिजों जगाजग मोनसे लामा जायोबा क'क्राझार आरो आमगुरि राङि जरा ओनसोलाव मोनसे दालां नांगौ होननानै मोनसे जेंना दंबाय थायो। बेखौ जोंहा एमएलए नोंथांमोननि सिडलिनि एमएलए जयन्त बसुमतारीया जथेस्थ' एक्टिभ एमएलए हिसाबै बिथाङा एसेम्ब्लिनि सिङावबो मोनफ्रोमबो सेसनाव बाथ्रा बुङो आरो समस्तिनि बाथ्रा बुङो आरो बाहेरायावबो बे डेभेलपमेन्टनि थाखायनो खामानि मावबाय थायो। दा जों ज' गोरोबलायनानै आवगायलांनो हायोबा सिडलिनि गोबां जेंनायानो जोबस्रांनानै थांगोन आरो दा जिहेतु आसाम मालानि सिङाव जों बाहाय 41 किल'मिटार फ्राय भुटानसिम बे अलरेडि खामानिया जासिगोन आरो बे हिसाबैनो लामा सामानि जौगाखांनायनि बेलायाव सिडलियाव जथेस्थ' मोनसे मख'जाथाव डेभेलपमेन्ट नुनो मोनगोन। नोंथांनि बियाबाव बिदि मेसेज होनो रायजो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ जौगासार आसाम खालामनायनि मोनसे थांखि बिथांहा दङ आरो फैयै दिनैहाय बोसोरनै फैबाय मुख्यमन्त्रि बिथांनि दैदेननायाव जोंनि मित्रजोटनि जे सरकार आरो बे बिथांनि सोरखारनि समाव जोंनि हान्थामेलानि जे राहाफोर, लामा, दालां, बान्दो बेफोरखौ मावनानै जौगानायखौ मोनसे मेगनाव गोनां खालामनायनि थाखाय जि मोनसे साननाय एबा राहाफारि, बेनि गेजेरजों 50 किल'मिटार जोंनो खथा लामा बानायनो हरदों। बिनिनो मोनथाम लामा दिनैनि सिमा समस्तियाव बेखेवनाय जाबाय। जोंनि गार्जेन मिनिस्टार आरो मित्र मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा फैनानै गावनि गोथार आखाइजों बेखेवनानै होफैबाय, रायजो राजानो उसर्गा खालामबाय। दिनै नैबे लास्ट मुहुर्तआव बेनि सिमायावनो थानाय फाथाबारिनि सिङाव थानाय हाख्ला बाजार
रथनिफ्राय लानानै ओरैहाय सानजा खोलाजों गासै 2 किल'मिटार 900 मिटार लामा सिसि ब्लकनि जागोन बेखौ बेखेवनाय जाबाय। आं मिजिं खालामदों जे चिरां जिल्लायाव गोबां बेबादि लामाफोर बानायनांगौ दङ, दालांफोर बानायनांगौ दङ, दंफां दालांखौ फाखायाव कनभार्ट खालामनांगौ दङ। बे हाबाफारिफ्रा दिनै निस्सय सोलिगोन आरो नोंथांमोननि सिगां जों फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे देग्लाय दंफां दालांखौ फाखायाव कनभार्ट खालामनो थाखाय एसे बावैनो माखासे समनि उनावनो निस्सय 18टा बेबायदि दालां निस्सय मोननो हागोन होननानै आं फोथायनाय दङ आरो बिदियैनो जोंनि जौगानायखौ निस्सय लाबोगोन। दा निसिमा ओनसोलाव बा जोंनि सा ओनसोलाव गोबां लामा दालांफोर बानायनांगौ आरो दंबावो। बिनिनो देग्लाय 50 किल'मिटार जिथु मोनबायबा देग्लाय आरोबाव जोङो 23-24 फाइनान्सियेल इयाराव आरोबाव 50 किल'मिटार लामा जों मोनबावगोन, दालां जों बानायबावगोन। बेजों आसा खालामदों फैगौ मुख्यमन्थ्रिनि सिमां जे 2026 मायथाइनि समनि गेजेराव जायफोर इनफ्रास्ट्राक्चारफोर बानायनांगौ दङ बे इनफ्रास्ट्राक्चारफ्रा प्राय बांसिन जौखोन्दोआनो 100नि बांसिन जौखोन्दोआनो मावफुंजागोन आरो बेजों जोंनि जौगानाया नुसारनाय रोखोम जागोन होननानै आं फोथायनाय दं।